Jotono khaka hamya faro tini jora hamyan bisingtui narong buskango kisak nangkung mani koglam sanan ma faikya जों साइमानो सिने कांचनपुर इंसिडेंट सिने ताखुक थैप्लाइया बिश्वजित देबबर्मा बनि लांमाया खालांखा आबनो तै जों जास्टिस सानलायनाय जों गोबांमा दाबो आन्दोलन अंखरलायजाक अरतै कालार हिनलिया जतन अंखरलायजाक जों साइमानि दङ आंबो अंखरजाक दाबो इ जों जास्टिस सानिनाय बनि बागै जे खरां तैसानानै थांतेने जे भायोलेन्स ओंगै दं आ भायोलेन्स तामनि बागै आ भायोलेन्स ओंगागै साबनि प्रफिट ओंनाय तै साबनि लस ओंनाय आबो आं तिनि नरं बुसखां किसा मा सानाय नरक जतन गाहामलै बुजिना बायदि ताबु इन्सिडेन्स दं थांका आरो चिन बरक हिनिनो बबिने बोथार जागो आबो जों जतन साइमानो आबो ताबु तिप्रा हास्टेनि सिनि तिप्रा सारक जतन बोखा खामलायजाक जतन खाहामिया इभेन तिप्रा साया फानो गुबुनि दफानि बर रबो बोखा खामजाक ताबु जों अ इन्सिडेन्स नि बागै जास्टिस सानलाय दं बेलाय गाहाम कक खादुमानि पान्दाव फुनुंलाय दं बेलाय गाहाम कक ताबो काकाय अबन बिसुंति गोबांमा भायोलेन्स ओंना स्टार्टखा उसोकांगौ ओंखा देम दं जे ताखुक नि गामि साइटो जे कायसा गुबुन दफानि बरंनि बाइक न तख्रुबखा आबन परे पुलिस टियासरे बुजाखा आबन परे मियारि इन्सिडेन्स जे करबुको जे गुबुननि दफानि बरंनि बाइक शक जागा तै दुकान दं न मानि रक सबायबायखा नायदि आबा हेकाखाय जों तामो माननाय सिनि तामो लस तामो लाब तिनिबो नायदि खय फाइसिं कायसा गुबुन दफानि बरंनि गारि शक साइरखा आरो ताबो रिपोर्ट फायो बुइनि दफा नाय दंगो जाहाथे जों भायोलेन्स ख्लाइदि हिनिनाय अमो आंसिमि साया चिनि बुबाग्रा हिन्दी त्रिपुरा गभर्नमेन्ट हिन्दी तै जारा इन्टेलेक्चुअल्स हिनाय नंनाय बर जतनो अमनो प्रतिबाद खाय दं भायोलेन्स तांथु हिनिनाय जतनो सावि दंगो चिनि बरंनो उकाय दंगो ताबु जों भायोलेन्स खायदि हिनिसि जोंनो ताबु उक्लक्तै यसिगि दंगो भायोलेन्स खायखाय चिनि प्रफिट ना लस जों आबो मा बुजिनाय क्यालकुलेसन मा खायनाय ताबुक चिनि मेन इशु तामो जों ताबु चिनि जे मेन इशु मेन एजेन्डा नि सिमि जों लामा कोनो जागि थांगि दं चिनि ताबु प्रेजेन्टली जे मेन इशु खागैनो चिनि ताखुक थैमानि बनि जे प्रपार जस्टिस मानतै जरा कल्प्रिट्स बरंनो रमिनाय प्रपार पनिशमेन्ट दिनानि आबुन चिनि मेन जे डिमान्ड आबुन खारैनाय जे चिनि तिप्रासा मिजोरामनि फाइनाय रंनो सेटलमेन्ट दिनानि दाक्ति खाय आबो चिनि सेकेन्ड इशु थर्ड इशु खागैनो जारा अमताहाय कम्युनल जे स्पीच बा अमताहाय कम्युनल जे प्रोग्राम अर्गानाइज खायतों बरंनो कास्टडियाव लांनान अमन चिनि मेन डिमान्ड ब्ले जों इ डिमान्ड जों कन्स्टिट्युशनली जों लीगली जों गाहाम खायने जों आन्दोलन खाय थांमानो आ जागाव जों भायोलेन्स खाया नांया जों एमन बरक न बुओ अथवा एमन बरंनि प्रपार्टि नष्ट खालायो जे आ इन्सिडेन्स बाय कोनो रिलेटेड गरै जों आबो बुजिना नांनाय ताबु जों जतनो साइमन बिसकाङै एडिसि इलेक्शन आबन कसारावहाय इन्सिडेन्स जों इरिखा अ जागावो गोबांमा राजनैतिक दल निजिनि स्वार्थ चरितार्थ खालायनायनि बागै बर रंनाय इउज खालाय दङ जों जतनो अरो इरेस्पेक्टिभ अफ एनि कालार जों अंखरजाक किन्तु अ जागाव किसु बर रं निजिनि सेल्फ आइडेन्टिटिनि बागै खारि दङ आबो जों बुजिना नांनाय जों ताबुक जुदि भायोलेन्स खायखाखाय चिनिसि लस बाहायके लस एक नम्बर कक जों चिनि जे एक्चुअल इशुनि थेके जों डाइभार्टन थांनाय ताखुक जास्टिस मान माया जों आबले सायमांगला जों उ आरो थांङैनि बुइनो बाइक तखरना आरो थांङैनि बुइनो बुनाय दुकान शक जानाय आ जागाव चिनि बरकसे गोबांमा केस क्लाइनाय जेल हाबै दङनो चिनि जे लाभ ना लस देंखानो रंवान सकनायदि सेकेन्ड थिं त्रिपुराव जुदि कुनु कारणे कम्युनल हारमोनि जुदि डिस्टार्ब खामखाखाय जे चिनि तिप्रासा रियां रंनि सेटलमेन्ट डिस्टार्ब नाय लेरि थांनाय अनफर्चुनेटली इया फनङि मानो आबो जों बुजिना नांनाय साबनि लस नाय जुदि बरं सेटलमेन्ट गजाय थाङाखै लास्ट थिं जारा आज ए कन्वेन्शन अथवा सुरक्षा मञ्चनो लिड खायतंनाय बर यक थांनाव माहि कसारो बर किसुंनो ब्लेम खायनाय उग्रबादी अथवा गोबांमा बरं बर खनि जोंनो जे ब्लेम खायनाय
गोबां राजनैतिक दल तिप्रासन से ब्लेम खायनाय साबुन लस जोंनि लस लास्ट बाट नट द लिस्ट जों ताबुक जुदि जिला जिलाव बुलाय तगलाय स्ट्राइक्स उंगि दंखा अंगाखाय साबुननि गोबां लस उंनार वान संनायदि जोंनि तिप्रासारक जारा रुरालाव दंनाय बर' अफिस आदालत गोरिब बर' रक जानानि बाजार हजार साबुननि लस संनाय जों वान सगैनि जों सामखायना नांगौ ताबुक violence kala one section borong profit ngai abo sung kaham ke saimani jong haifono ang kobong nai I issue of please violence na kisit cha sung avoid ma khainai jung one sogi ne technique bai sangma khainai jung legally fight ma khainai constitutional fight ma khainai jung andolon khainai haibon jung violence khaya tabuk jehetu chini takhuk biswajit ni je case kaisa chini suo moto case na ka police te kaisa to fair सार्भिस थे केस अंखा ताबुक अंडर मेजिस्ट्रियल जे इन्वेस्टिगेशन दंगो जों इन्वेस्टिगेशन न मानाय सिंनाय आबो नि मिनिं हाया जे जों सिना आन्दोलन बो थांनाय जों आन्दोलन चलि थांनाय हायबो जों प्लिज वायलेंस खायाके बेलाय गाहामंनाय सिनि तिप्रासानिन गाहामंनाय ताबुक जों जिनि जे इशू आबो जों दायबो नों थांलेंग्ला जों ताबुक बसकांगो इलेक्शन बागै गोबां मा बरक जों न यूज खालायनाय वायलेंस खालायनाय माइलिस थाना नाहारि दं जों मा बुजिनाय ताखुक ते बुखग्र नरक जिनि जे एक्चुअल जे डिमांड्स इशू आ जागाव फोकस खाय दं दायबा टांगदि जिनि अकरार बमुन साव जिनि बुबागर बाबुन साव गभर्नमेंट बो पिच ते हारमोनी न बजायना रिहनि साव जेहेतु ताबुक गभर्नमेंट जिनि फेवर नंग दं जों अनलेस जे प्रॉपर रिपोर्ट अखैरा साक जों वायलेंस खायाके बेलाय जानाय आबुनि यागलो वायलेंस खायाके न जानाय ताबुक जेहेतु अंडर इन्वेस्टिगेशन जों मानासिंनाय जों आन्दोलन चलि थांनाय सिन खादुमान पानो चलि थांनाय हायपन जों वायलेंस खायाके बेलाय जानाय आं आबुनु जे हास्टेनि ताखुकते बुहुरनो कबगनाय जारा आनि जे इ कगलामनो नाय दंनाय नरक प्लिज बुजिउइनाय नरनि गाना गनि निजिरे वायलेंस जों थांमानो कासुदि नरक ते आनि कगनो नरक बेलाय के शेयर खायदि कारण जों वायलेंस तो नारक माय हाकाय सिनि तिप्रासानि बेलाय खदिंनाय आसुक सावनि नरक बसकांगो आं आनि कगनो नारकखा हामबाय।